गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं। वन्दे भारत एक्सप्रेस ट्रेनखौ क'क्राझाराव गाजा गोमजायै बरायदों। एमएलए लरेन्स इस्लारिनि दैदेननायाव गोबां गुन गोनां सुबुंफोरनि बाहागो लानायनि गेजेरजों गाजा गोमजायै हारिमु दिन्थिफुंना क'क्राझाराव बरायदों। वन्दे भारत एक्सप्रेस ट्रेनखौ सा-सानजा भारतआव गिबि खेबनि थाखाय मैयानिफ्राय गोदानै वन्दे भारत एक्सप्रेसआ बेखेवजाबाय। हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ भार्चुएल मडनि गेजेरजों मैया एबा 29 मे खालि गुवाहाटीआव बेखेवनानै होयो। बेखौनो मैया बेलासि समाव क'क्राझारसिम सफैनायाव गाजा गोमजायै वन्दे भारत एक्सप्रेस ट्रेनखौ बरायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 1 जुननिफ्राय वन्दे भारत एक्सप्रेसआ रायजो राजाफोरनि थाखाय एनजेपिनिफ्राय गुवाहाटीसिम कमार्शियेलि खारगोन। बरायनाय समाव एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसे बाहागो लायो इएम रेवरेवा नार्जिहारि, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लायो। 17 बोसोरावबो थगायदोंब्ला नेक्स्टआव थगायनाय नङा होननानै दासान। बिपिएफ सरकारनि आखाइजों हा मोनगोन होननानै रावबो दासान। बिपिएफनि समाव 34% बर'फोराल' हा दंमोन। बिपिएफनो रावबो बर' रायजोफोरा भट होयैया रोखा। धोरोमखौ लानानै हारिखौ गावस्राहोनो नागिरनायानो जादों बिपिएफ। बैफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। दासान्दि बिटिआर सरकारा जिरायनाय गैयाजासे हा गैजायै सुबुंफोरनो हा होगासिनो। क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो अदालगुरि मोनफ्रोमबो जिल्लायाव आयेन बायदियै रायजो राजाफोरनो हा रानगासिनो। मैयाबो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सिमलतापुर पिजिआरआव हा गैजायै गासै गं 75 नखरफोरनो आयेन बायदियै हा राननानै होयो। मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', इएम रनजित बसुमतारी, इएम रेवरेवा नार्जिहारि आरो एमएलए जिरन बसुमतारीनि जर'खा बाहागो लानायाव हानि फोरमान बिलाइखौ राननानै होनाय जायो। मख'नो गोनांदि दिनैसिम बिटिआर सरकारा गासै 40,000निबो बारा हा गैजायै नखरफोरनो हा राननानै होबाय। बेखौनो गोग्गानाय लानानै 17 बोसोराव हा होनो हायै बिपिएफ सरकारखौ थोंजोङै सोंखारिदों इएम रनजित बसुमतारी बिथाङा। साउदरपिटानिफ्राय मानास हायुङारि हाग्रामासिम थांनाय लामाखौ 45 कौटि राङाव लुफुंनांगौनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमा आरो भबानिपुर बियाबनि सिङाव थानाय साउदरपिटा मानास हायुङारि हाग्रामासिम थांनाय लामाखौ लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवबाय भबानिपुर बियाबनि एमएलए फणिधर तालुकदारआ। मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों मैया बाक्सानि साउदरपिटा सकआव अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे लामाखौ गासै 45 कौटि राङाव गोदान मुगानि आदब खान्थिजों लुफुंनाय जागोन। लुफुंजानो गोनां लामायाव 5.5 मिटार कारपेटिं आरो 9 मिटार गुवार जागोन होननानै मिथिहोदों बिफानारि अफिसारआ। लोगोसे बे लामाया आबुङै लुफुंजायोब्ला दावबायारि, फरायसा आरो रायजो राजाफोरनि हान्था मेला खालामनायाव गोरलै जानायनि अनगायैबो रांखान्थि जौगानायाव हेफाजाब होगोन होननानै बुंथियो एमएलए फणिधर तालुकदारआ। मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ सानब्रैनि हाबाफारि लानानै मणिपुर रायजोआव दावबायफैगोन। आसामाव दावबायफैनाय समाव खोथा होनाय बायदियै नखर मन्थ्रि अमित शाहआ हिंसायारि जाथाय सोलिबाय थानाय मणिपुर रायजोआव मैया मोनाबिलिनि 9 रिंगासो समाव मणिपुराव सफैबाय होननानै मिथिनो मोन्दों। मणिपुराव सोमजिनाय हिंसायारि थासारि आरो आंखाल नुजाथिनाय जेंनाखौ खौरां लानो थाखाय दावबायफैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।